Kimia gặp này ni, Kimia gặp này ni, Kimia gặp này ni, Kimia gặp này ni. Berat ojon gथ'आनो आयौ थैनोसै आं नै नायगोन गथ'आ मोसानोल' होनबाय थायो लोगोफोर मोसाहोबाय आं गथ'खौ एसे रायलायदो मा हेल' होनदो हेलौ लोगोफोर बोरै दं होनदो मामि आंनि इउटुब लोगोफोर बोरै दङ लोगोफोर होनदो दे मामि होनदो हेलौ होनदो हेलौ होनदो दे औ लाइक खालाय शेयार खालाय मामिजों आंजोंनि भिडिअखौ मोजां मोनोबा कमेन्ट खालाय शेयार खालाय